आरो बेनि उनावहाय जुलाइनि 4 थारिखआव क'क्राझारावबो जाबावगोन आरो बेनि उनावहाय बाक्सायाव आं सिगाङावनो होनखादों जे दिनैनि थारिखआव बिकल्पआ राजनितिक पार्टिनि बिकल्पआ बिजेपिबो नंला बिजेपिया हादोरखौ थगायबाय गासै जाति जनगोष्ठीखौ थगायबाय धोरोमखौ लानानै हारिखौ लानानै भाषा भाषिखौ लानानै थगायबाय ट्राइबेल बिरोधी बे गभर्नमेन्टखौ दिनै बिटिआरआव रावबो वेलकाम खालामला आरो बिपिएफआबो बेनो बिपिएफआ जेब्ला कंग्रेस दंमोन बे समावसो बोलोगोरामोन दिनै कंग्रेस गैया बिथांमोनहा बिजेपिजों थांनायाव बिजेपिजों थगायजाबाय जोगार जाबाय आरो रायजो राजानि गेजेराव बिथांमोना रायजो राजानि नेतृत्व लानो हाला इउपिपिएलआबो बेनो दा बेखायनो दिनैनि बे जोंनि अफिसियेल जगदान बेयो जागायबाय उदालगुरियावबो आरो बे जयनिं जानाया हाजार हाजार लोब लोब रायजो राजाया बिजेपि नागारनानै बिपिएफ नागारनानै इउपिपिएल नागारनानै फैसिगोन आरो मा बेयो एखेबारे दिनैनि रुपा साखार जाबाय दिनै बे उदालगुरिनि जे थासारि आरो गोदान जे डिलिमिटेसननि जे माने माबा सेगमेन्ट एमएलए सेगमेन्टफोरखौ बानायनाय बे माबाखौ नायोबा पिक्सारखौ नायोबा कंग्रेसखौ बिथांमोना हानि खालामनो नाजानाया कंग्रेसनि बेनिफिटसो जादों एबाराव कंग्रेसआव अर्थात बे मंगलदैनि अनगायै जे दरं समस्ति खालामदों बावहाय कंग्रेसआनो सबसे साबसिन बेनिफिट जागोन दिनै 300 साराय 300सो जयनिं दङ हौवा हिन्जाव सोरबा इउपिपिएलनि सोरबा बिपिएफनि सोरबा बिजेपिनि फ्राय बे मोनथाम पार्टिनि गोजा आरो जोङो बे डिस्ट्रिक्ट हिसाबै लादों उदालगुरिनि गोजा गुबुन जिल्लानि गैया रावबो गैया रायजो राजानिसिम आङो दिनै बेखौनो खावलायनो सानदों जे नंगौ रायजो राजा नोंथांमोना साबधान जानाया मोजां खारन प्रमद बर' बिथाङा गोबां बोसोर बर' रायजो राजाखौ लानानै बर' लाइमोनफोरखौ लानानै एबसुनि महराव बर' लाइमोनफोरखौ लानानै एनडिएफबिनि महराव गबिन्द बसुमतारी बिथांमोना दिनै बर' जाथि बिप्लबी हारिखौ थगायबाय बिथांमोना एकर्ड खालामबाय दिनै बे एकर्डनि मोनसेबो दफाया इमप्लिमेन्ट जायाखै बियो एकर्ड नङा बे मोनसे रोखोमनि थगायनाय बियो मोनसे रोखोमनि एकर्डसो माबा एग्रिमेन्टसो दा बेखायनो रायजो राजाया मिथिबाय नै 2 बोसोर 3 बोसोर बारलांबायानो बाहाय खुनु एकर्डनि महर गैया दा बर' रायजो राजाया जे गिदिर आसा खालामदोंमोन एनडिएफबिनिफ्राय जे गिदिर आसा खालामदोंमोन प्रमद बर' एबसुनिफ्राय दिनै बिथांमोना बे गेदेरथार बर'नि सिमांखौ एखेबारे सिलिंखार बिलिंखार खालामबाय आरो बेनिख्रुइ देरसिन बर' जाथिखौ थगायग्रा दिनैनि दिनाव जों लिडारखौ नुवाखै प्रमदखौ नुबाय डिलिमिटेसननि सायावहाय नंगौ जोङो गोबांथार जे सेगमेन्टखौ क'क्राझारावहाय गासै 15टा जादों सारा बिटिसिआवनो दा बावहाय सिगाङावथ' जोंहा बांसिन एसटि रिजार्भआ दंमोन 7टा दाथ' 6टाल' दङ बेजों लोगोसे जे बिथांमोनहा बाउन्डारि डिमार्केसन खालामदों बे डिलिमिटेसनाव एसे माबा बिधानसभा सेगमेन्टखौ बेखौ नायोबा बिथांमोना साइन्टिफिकेलि मोजाङै जाति जनगोष्ठीखौ नायनानै खालामनाय जायाखै आरो जोंनि बिटिसिआवथ' जोङो ट्राइबेल बेलेन्स ब्लक बा 6 शेड्युलखौनो लानानै जोङो खालामजानो लुबैदोंमोन बिथांमोना बे डिजाइनजों खालामाखै हिमन्त बिश्व शर्माखौ दिनै अखिल गगৈ बिथाङा बुंनाय बायदिबाथ' गावनि एमएलए गावसिनि बिजेपि जेराव देरहाथाव बेफोरखौसो नायै बानायदों दा बेफोर बेबायदि नङा बियो मोनसे पार्टिनि इन्टारेस्टआव जाया बृहत मोनसे भारतबासिनि इन्टारेस्टआवसो जायो 2017आवहाय भारत इलेक्सन कमिसना बेखौ फ्रिज माने दोनथ'दोंमोन जे खुनु 2026नि सिगां बाहाय बेबायदि डिलिमिटेसना जाला होननानै 2026आ बारा गोबाव गैला बेखौ नेनानै खालामोब्ला अल इन्डिया मोजां जागौमोन दा बेहायनो मोनसे फोरमान जे हिमन्त बिश्व शर्माया फैबाय थानाय लकसभा इलेक्सनाव बिजेपिखौ देरहानायनि अंक खालामनानै बे डिलिमिटेसन खालामदों बेयो ट्राइबेल बर'फोरनि थाखाय खोब खहा आरो माइनरिटि मुस्लिमफोरनि थाखायबो खहा नङा बेयो गोदान गोजा साफा सानै थानो हागौ बे पार्टियाव बिदिया थायो जोङो बेखौहाय बांद्राय सेग्रेगेट खालामनो हाया खिन्थु गासिबो कंग्रेस गोदानजोब बिथांमोना हाबबावगोन खारन बे जे दस्रा बिकल्प गैया जों बिपिएफखौ बोरै फोथायगोन बिपिएफआ गावनि स्टेन्डआव गैला हाग्रामा बिथाङा दिनै हिमन्त बिश्व शर्मानि अननाय नागिरदों बिजेपिनि अननाय नागिरदों खिन्थु बिथाङा बिजेपिखौ फोथाया गावनि सार्थनि थाखाय बिथाङा दिनै बेफोरबायदि खालामनायाव बर' रायजो राजाया नुबाय थादों एखमबा बिथाङा हिन्दुखौ प्रशंसा खालामो एखमबा बिथाङा ख्रिस्टानखौ गाज्रि होनो एखमबा बिथाङा मुस्लिमखौ गाज्रि होनो दा बेफोरबायदि एसेबां गिदिर नेता बर'नि नेताया बेबायदि भाषाखौ बुंनाङा बिथांनि बे पार्लियामेन्टारि लेंगुवेज आरो बेफोरखौ दिनै जोंनि बिटिसिआव लुबैयाखैमोन नाथाय बिथाङा बुंबाय दा बेनिफ्राय नुबाय जे हाग्रामा बिथाङा गावनि स्टेन्ड अर्थात बिपिएफनि सिगांनि स्टेन्डआव गैला दा बेखायनो बर' रायजो राजाया बिथांनि सायाव फोथायनाय गैया बिटिसि भाषाया बिथांनि सायाव फोथायनाय गैया